नों आंखौ सानफ्रोमबो दुखु होबाय थायोना, आरो नों आंखौ रागा जोंबाय थायोना, गोसोआव ला, माब्लाबा आं गोजान जालांगोन बे संसारनिफ्राय आरो नोंनि गोसोनिफ्रायबो। आं ओरैबायदि जायगायाव गारनानै थांगोन जे आं मालाबाबो फैफिननाय नङा आरो नोंसोरबो नागिरबाबो मोननाय नङा। जानांगौना आं नोंनिफ्राय गोजानाव थाबासो नों बिराद गोजोनै थागोन। आंनि जिउ गैयै सोलेरा जेब्ला गोदो गोदो उन्दुलांगोन, अब्ला नों फोजाबाबो आं मालाबाबो सिखारनाय नङा। अब्लासो बुजिगोन ना नोङो आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन। अब्ला जों सानैनि अनलायनायफोरा मोनसे गोसोखांथि जानानै थागोन ना। नों मालाबाबो दुखु दाजा, नोंहाथ' आंनि थानाय थायैखौ जेबो फारागानो गैखायामोन। जेब्ला आं गैला अब्लासो मानो नों दुखु जाबावनो? आं नोंनि गोनांथियानो नंखायामोन। जानांगौ आं थांखांनायनि समावबो नों आंखौ गोरलैयैनो बावलांगोन। नों आंनि जोबथा सानाव आंखौ खनसे नायनो फैगोन ना? आङो नोंनिफ्राय जेबो लुबैया। आंनि बिदाय समाव आं लुबैयो नों आंखौ खनसेल' बिलिर, अब्लानो आंनि गोसोआ गोजोन मोनगोन।